खुलुमबाय दिनैनि एंखं स्टुडिअ आं प्रणय दैमारि दिनैनि गाय रादाबाव दङ हाग्रामाया इउपिपिएल खौ मदद खालामोब्ला बरायगोन बुंदों रनजित बसुमतारिया धेमाजिनि केबिनेट मेलाव बाहागो लागोन मन्थ्रिफोरा फरायसालि एसडिसि अफिस देहा फाहामसालिफोराव हाबनानै खौरां लानांगोन 19 अक्ट'बरनिफ्राय रायजोनि गासैबो स्कुल कलेजा खुलिफिनसिगोन मोननै पेपार मिलनि थाखाय रायजो सोरखारा 570 कोटी रां होगोन आसामनि टप मावबादि दैदेनगिरिया आखाइ दैखांदों राजनेश घाईनि हिन्दी सावथुन थाकारआ रिलिज जासिगोन मुलुगनाङै नेटफ्लिक्सआव रिलिज जागोन कंगना रनौतनि सावथुन धलाइबिया दानिया दङ आबुं रादाब हाग्रामा महिलारिया इउपिपिएल दोलोखौ मदद खालामोब्ला जों बरायगोन नाथाय इउपिपिएल दोलोआ दासिमबो हाग्रामानिफ्राय मदद नागिराखै बे बाथ्राखौ बुंदों बिडिसिनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बिसायख'थि आय'गआ उफेरा बिसायख'थिनि खालारखौ फोसावनायनि उनावनो बड'लेण्डआव बिसायख'थिनि बारा गोख्रोंसिन बारफिननो लादों बेखौ लोब्बा लानानैनो रनजित बसुमतारिया हाग्रामा महिलारिखौ सावरायना बुंदों दि इउपिपिएलआ हाग्रामाजों गोरोबलायनायनि बाथ्रायानो फैया अब्लाबो हाग्रामाया इउपिपिएलखौ मदद खालामोब्ला बरायगोन हाग्रामा महिलारिया बेखिनियावनो जोब्बाय हाग्रामाया दारिनि उनावनो थाबथाना दंसै हाग्रामानि राजखान्थियाव कमा आरो सेमिकलन फैबावगोन आरो बे माब्लाबाबो जानो हाया होननानैबो रनजित बसुमतारिया बुंदों बबेखानि विधानसभानि उफेरा बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआ गसाइगाव आरो तामुलपुर मोन्नैबो बियाबाव बिजाथि होगोन आरो पार्टीनि हाइकमान्डआ जा बिथोन होयो बेखौनो मानिगोन होननानैबो रनजित बसुमतारिया बुंदों गाबोन गिबि खेबनि थाखाय धेमाजिया आसाम सरकारनि केबिनेट मेल खुंगोन धेमाजियाव खुंनो गोनां केबिनेट मेलाव बाहागो लानो गोनां मन्थ्रिफोरनि थाखाय गिबि मन्थ्रिया माखासे बिथोनफोर होदों गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया दिनै बिश्वनाथ जिल्लायाव दावबायहैना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला गुवाहाटीनिफ्राय थांनाय मन्थ्रिफोरखौ साहा खोला बाहागो खालामना होनाय जादों केबिनेट मेलाव थांनाय साफ्रोमबो मन्थ्रिया गंसे एसडिसि अफिस गंसे देहा फाहामसालि गंसे अंगनबादि सेन्टार आरो गंसे फरायसालियाव हाबनानै खौरां लानांगोन केबिनेट मेलनि उनाव गिदिंबोफिननाय समावबो साहानि मन्थ्रिफोरा खोलाहा आरो खोलाहानि मन्थ्रिफोरा साहा थांनो नांगोन होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों गिबि मन्थ्रिया बेखौबो बुंदों दि गिदिंबोफिननाय समाव सासे मन्थ्रिया गंसे भेक्सिन सेन्टाराव हाबनायजों लोगोसे सासे अरनोदय बिथांखि मोनगिरि सासे वृद्ध पेन्सन मोनगिरि सासे विधवा पेन्सन मोनगिरिखौ लोगो हमनानै मोजां गाज्रि सावरायबोनांगोन गिख्रंथाव महामारी कर'ना भाइरासनि थाखाय गोलाव समनिफ्रायनो बन्द खालामनो गोनां जानाय रायजोनि गासैबो स्कुल आरो कलेजफोरखौ 19 अक्ट'बरनिफ्राय खुलिफिनसिगोन सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ बे बाथ्राखौ फोरमायदों सोलोंथाइ मन्थ्रिया फोरमायनाय बादिब्ला फैगौ 19 अक्ट'बरनिफ्राय आसामावबो 1 थाखोनिफ्राय जागायनानै 5 थाखोसिम क्लास जागोन बबेखानि 19 अक्ट'बरनिफ्राय 1 थाखोनिफ्राय 5 थाखोसिम क्लास जायोब्लाबो सप्तायाव सानथामल' जागोन 1 थाखोनिफ्राय 3 थाखोसिम समबार बुधबार आरो शुक्रबार खालि 4 आरो 5 थाखोसिम मंगलबार बिस्थिबार आरो समबार खालि सप्तायाव सानथाम क्लास जानायनि बाथ्रा नाथाय फोरोंगिरिफोरा फरायसाफोरखौ जर जुलुमै फरायसालियाव नुजाथिथारनो होनो हानाय नङा फरायसाफोरा गावनि गोसो बायदि फरायसालियाव फैनो हागोन मख'नो गोनांदि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिफोरा क्लास लानायनि समजों लोगोसे सानजौफुनि आदार जानायनि सायाव कोभिड प्रट'कलफोरखौ मानिनानै सायाव गोख्रों नोजोर लाखिनांगोन होननानै सोलोंथाइ बिफाना बिथोन होदों 6 थाखोनिफ्राय 8 थाखोनि क्लासआबो 19 अक्ट'बरनिफ्रायनो सप्तायाव सानथाम जागोन समबार बुधबार आरो शुक्रबार खालि 6 आरो 7 थाखोनि क्लासआ जागोन जाहाथे मोनसे थाखो खथायाव सा 30नि बांसिन फरायसाफोरा बाहागो लानो हाया बेखौबो नोजोर होनो थाखाय बिथोन होदों फरायसालियाव क्लास जायोब्लाबो जायखिजाया हारिमुआरि हाबाफारि खुंनो मोननाय नङा जोबनायाव आसामनि मोन्नैबो पेपार मिलनि मावफारियाफोरनि थाखाय मोजां खौरां आसाम सरकारा पेपार मिलनि मावफारियाफोरनि थाखाय 570 कोटी रां होगोन फैगौ दाननि गेजेरावनो आसाम सरकारा 570 कोटी रांखौ कासार पेपार मिल आरो नगाव पेपार मिलनि मावफारियाफोरनि थाखाय दिहुनना हरगोन मिथिनो हानाय बादिब्ला मोन्नैबो पेपार मिलनि मावफारियाफोरजों गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि गेजेराव जोबथा मेलाव बे बिथांखिखौ लायो आरो फैगौ दाननि गेजेरावनो 570 कोटी रां दिहुनना हरनो थाखाय गिबि मन्थ्रिया खोथा होयो मख'नो गोनांदि नगाव आरो कासार पेपार मिलनि मावफारियाफोरनि सायाव आसाम सरकारा लानाय बिथांखियाव पेपार मिलनि मावफारियाफोरा गोजोननाय फोरमायदों आरो सरकारखौ साबायखर बावदों।
आसामनि गोजौ थाखोनि सासे मावबादि दैदेनगिरिया आखाइ दैखांना गावखौनो पुलिसनो गथायदों। पुलिसनि आखायाव गावखौनो गथायनाय मावबादि दैदेनगिरिखौ डिब्रुगड़ जिल्लानि सामुकटलानि थागिरि 49 बोसोर बैसोनि टिंकराज अरां होननानै सिनायथिनो हादों। पुलिसा फोरमायनाय बादिब्ला टिंकराजआ आसामनि बुरलुंबुथुर सेरफां आरो बराक सेरफांनि टप मावबादि दैदेनगिरि। CPI मावबादि आसामनि स्टेट अर्गेनाइजिं कमिटिनि लिंथुमगिरि टिंकराज अरांआ मंगलबारखालि गुवाहाटीआव फैनानै आसामनि SDGB स्पेशल ब्रान्च हिरेन नाथनि सिगाङाव गावखौनो गथायफैयो। रिपर्ट बादिब्ला टिंकराज अरांआ 1989-1999 मायथाइयाव SFI आरो CPIM नि सासे गोख्रों मावथिमोन। उनाव 2006 मायथाइयाव बियो CPI मावबादियाव जयेन जायो। मख'नो गोनांदि टिंकराज अरांजों लोगोसे आसामनि गुबुन सानै मावबादिखौ सिगाङाव उरिष्यायाव हमनो हादोंमोन, नाथाय 2011 मायथाइयाव जोबथेसालिनिफ्राय उदां जाफिनदोंमोन। राजनेश घाईनि बिथोन होनायजों रिलिज जासिगोन हिन्दी सावथुन थाकातआ। फैगौ अक्ट'बर दाननि 1 खालार खालि रिलिज जासिगोन गोदानै फैनो गोनां सावथुन थाकातआ। फोरमायनो नांगोन दि राजनेश घाईनि बिथोन होनायजों फैनो गोनां हिन्दी सावथुन थाकातआ फैगौ अक्ट'बर दाननि 1 खालार खालि रिलिज जासिगोन। मोनथिनाय जायोदि फावखुंग्रि कंगना रनौतनि फाव खालामनायजोंनो जागायजेनो राजनेश घाईनि सावथुन थाकातआ। मख'नो गोनांदि बे सावथुननि अफिसियेलि ट्रेलाराबो बावैसो सान सिगाङावसो फोसावजाखांबाय। जाय सावथुना अक्ट'बर दाननि 1 खालार खालि रिलिज जानो थांगासिनो दङ। बेखौ प्रडिउस खालामदों सहेल माकलाया आरो फावखुंग्रि कंगना रनौतजों लोगोसे गोबांसा महरगिरिफोरनि फाव खालामनायजों डाकात सावथुननि आबुं शुटिंनि जाफुंसारनायखौबो फोरमायनाय जादों। बेजों लोगोसे गोदानै फैनो गोनां डाकात सावथुनखौ हांगारी मुंनि लकेशनावनो बानायनाय जादों होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। मुलुगनाङै नेटफ्लिक्सआव कंगना रनौतनि सावथुन थलाइभिआ थाबैनो रिलिज जागोन। फोरमायनो नांगोन दि कंगना रनौतनि सावथुन थलाइभिआ सनिबार खालि नेटफ्लिक्सआव रिलिज जादोंमोन आरो बे सावथुनखौनो मुलुगनाङै नेटफ्लिक्सआव रिलिज खालामनाय जागोन होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि तामिलनाडुनि गिबि मन्थ्रि जे जयललितानि जिउनि सायावनो बिथा खालामनानै लिरनाय जादोंमोन कंगना रनौतनि सावथुन थलाइभिखौ। कंगना रनौतनि सावथुन थलाइभिखौ थांनाय 10 सेप्तेम्बर खालि सिनेमा हलफोराव रिलिज खालामनाय जादोंमोन। फोरमायनो नांगोन दि AL बिजयनि बिथोन होनायजों जाफुंसार जानो हादोंमोन कंगना रनौतनि सावथुन थलाइभिआ। बेखौ प्रडिउस खालामदों विष्णु वर्धन, इन्दुरी, शैलेश आर सिंह, बृन्द प्रसादमोना आरो कंगना रनौतजों लोगोसे अरविंद स्वामीनि गोख्रों फाव खालामनायखौबो नुनो मोननाय जागोन थलाइभि सावथुनाव। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन बृहस्पतिबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन बृहस्पतिबार 30 सेप्तेम्बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।